बे एपिपिखौ दानायनि गुबै थांखिखौ एसे फोरमायगोन नामा? बेखौथ' जोङो 2 एप्रिलनिफ्रायनो बुंनाय जाबोदों जोङो, जे मानो दानाय जादों। जों बेखौहाय सोरबा दैदेनगिरि सोरबा हान्जाखौ गाज्रि मोननानै बा बिसोरनि बेरेखा जों बेखौ दायाखै। नाथाय जोंहा जि गोलाव सम बर' हारि हिसाबै जुजिनायनि सोमावसारनायनि जि फिथाइ मोननाय, बे फिथाइ मोननाया दिनै जोंनि आखाइनिफ्राय थांनायनि लामायाव। जों गावखौ खुंनो मोननायनि जि मोनथाय जों मोनदोंमोन, बे दिनै जोंनि आखाइनिफ्राय लासै लासै थांनायनि लामायाव। बेवहाय बेखौ गाबथानो होननानै आरो लोगोसे दिदोम जिथु गोजोन, बे दिदोम गोजोनखौ लाबोनो थाखाय जोङो नाजागोन। खारन दा जों जिखिनि नुदों, जोंनि सासन बेबस्थाया जुदिअ 6 शेडिउलनि गेजेरजों जोंनि आखायाव थानांगौमोन, जों गावखौ खुंनो हानायनि जोंनि मोजांनि गाज्रिनि गासैखौबो जों गाव थांखि लानो हानांगौमोन, बेबादि जोंनि आखायाव गैया। गुबुननिफ्राय दैदेनहरो। बेबादिहाय पलिटिकेलि नासयनाया दाबो जोंनियाव दङ, जों नुगासिनो। बेवहाय बेनिफ्राय उदां खालामनो जोङो नाजागोन। आरो लोगोसे जि गोजोन, बे गोजोनखौ जों खुगाजोंथ' बुंनानै गोजोनखौ लाबोनो हाया। दा जों नुनो मोनो जे एक्सुयेल जिथु पिस होननानै जों बुंदों, जायफोरजों पिस एकर्ड जाबाय, बे पिस एकर्ड खालामग्रा बिगोमाफ्रानो दिनै गोजोनथियाव गैया। बेवहाय जों बेखौ लुबैया जे माब्लाबा गोजोन गैया गोजोन गैया होननानै दुखु मोन्दों होननानै माबा मोनसे जाहाथे जोंनियाव आरो जाफिना, बेनि थाखाय जोङो नंगुबै गोजोनखौ लाबोनो थाखाय बयखौबो लानानै जों खामानि मावनो नागिरदों। आरो बे हान्जाया गासैबो राव हारिमु धोरोमनि मानसिफोरखौ लानानै जों आवगायगोन। आसा खालामो लासै लासै जोंनि बाथ्राफोरखौ जोंनि थांखिफोरखौ रायजोफ्रा बुजि मोनगोन आरो बयबो ज' ज' फैनानै जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआव लोगो लाफैगोन। आरो जोङो लोगोसेहै बयबो मा मावलांगोन बेखौहाय सावराय सावराय जोङो बयनिबो थाखाय मावलांनो हागोन होननानै मिजिं खालामो। फैबाय थागासिनो बिटिसि बिसायख'थि, बेवहाय गासै मोन 40 समस्ति दं, गासैयावबो बिजाथि होगोन नामा? बेखौ जों सावरायनाय जाथ'वाखै, मोनबेसेयाव होगोन जों बेखौ केबिनेटआव जिरायनानै थांखि लागोन। आरो दिनै माने दिनैनि थारिखआव बियो बांद्राय थाब जागोन आरो बुङोब्ला, बेवहाय जोङो लासैनो बेखौ थांखि लागोन। आरो जेब्ला जों मोनबेसेयाव गेलेगोन थांखि लागोन, नोंथांमोननो मिथिहोगोन। जे बेखौ बुंखागोन, खारन जायफ्रा हान्जायाव दंखायो बिसोरथ' बेखिनिखौ बुंखागोन। रावबोथ' आरो मोजां मोनदों होननानै बुंनाय नङा। खिन्थु बर'फोरनि गेजेराव 20 बोसोरनि उनाव गोदान मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जादों, बेथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा। बेखाय जोंहा डेम'क्रेटिक राइट्स दङ, संगठन खालामनानै हान्जा दानानै सुबुं माहारिखौ सिबिनो मोननायनि बयहाबो मोन्थाय दङ। आरो बेयावहाय भट बोफ्लेनाय बा हारिखौ लोरबां खालामनायनि बाथ्रायानो फैया। खारन दिनै गोबां रायजो राजा दङ जायफ्रा गोनो गोथो जानानै दङ, सोरजों थागोन सोरजों मावगोन, ओरैबो थांथावा बैजोंबो थांथावा बैजोंबो थांथावा। स' जों मोनसे अल्टारनेटिभ होनोसो नागिरदों, मोनसे बिकल्प, जायफ्रा खामानि मावनो गोसो खिन्थु दा थाखानाय हान्जाफ्रावबो थांनो गोसो गैया, नेसनेल पार्टिफ्रावबो थांनो गोसो गैया, अथस' गावनि हारिनि थाखाय मावनो गोसो दङ। थ' बेफोरबादिनो जोङो मोनसे बिकल्पसो होनाय जादों होननानै सानो। आरो जों जुदि पजिटिभहै नायोब्ला बे जोंनि थाखाय मोजांसो, हारिनि थाखाय। आरो नेगेटिभहै नायोब्ला एभरिथिं is bad. जुदि जोङो नेगेटिभहै नायोब्ला मोजाङावबो जोङो गाज्रिखौनो नुगोन। बेनिखाय अफक'र्स जायफ्रा बुंदों बे जोंनि थाखाय मोनसे सिकिउरिटिसो, बेवहाय जोंखौ सोरबा होननानै सानदों जे माबा मोनसे गोहो दङ होननानै सानदों, बेनिखाय बाथ्रा बुंदों। बेवहाय जेसेबां बाथ्रा बुङो बे जोंनि थाखाय प्लास पइन्ट। आरो जों रावखौबो गाज्रिहै बुंब्लाबो जोङो नेगेटिभहै लायाखै, जों बेफोरखौ बोर आरो पजिटिभ हिसाबैसो जोङो नाजावदों। जेब्ला एकर्डनि उनाव हाइकर्टआव लांदोंमोन केसखौ, बेवहाय सोरखारनिफ्राय बुंखादोंमोन जे खालि आदाया हाथियार गथायनो थांदोंमोन 2020 30 जानुवारियावहाय, जे केसखौ हाइकर्टआव लांनानै फोजोबनाय जागोन होननानै। खिन्थु बेखिनिखौ सोरखारा मावनांगौमोन। दिनै जों जेब्ला केसआ जेब्ला सोलिबाय थादों, हियारिं जादों, आर्गुमेन्ट जादों, बेनिफ्राय माबा होनोसै जाजमेन्ट होनोसै, बेफोरबायदि प्रतिटु समाव आङो गभमेन्टनो ए टु जेड आं लिरहरो, एभ्रि हियारिंनि आर्गुमेन्टनि डेट आं फोरमायहरो, जाहाथे बिथांमोना गभमेन्टजों रायलायनानै फोरमायनो हायो। आरो बाथ्राफोरखौ मिन्थिबाय थायो। मिन्थिबाय थायोब्ला गभमेन्टजों रायलायनो सुबिदा जायो। बेबादिखौ आं खालामनाय जादोंमोन, खिन्थु उनाव जों मिन्थिबाय जिबादि रायज्लायनांगौमोन जोंनिफ्राय बेखिनिया जाहैयासै। बेनि उनाव आरो कनभिक्ट जाफिनबाय। दा माबायाव दङ, बे समावथ' जेबो बिदि मददनि खोथा गैया। हाइकर्टआव जेब्ला दङमोन, जदिअ बियो आफ्टार एकर्डनो जादोंमोन। बेनि उनावहाय दा सुप्रिम कर्टआव दङ केसआ। सुप्रिम कर्टआव सहाय खालामनायाथ' बे आरो माने खालामनांगौखासो, जदिअ अपेनलि बुंथ'वा बेफोर खोथाखौ। गोबाङा बुंबाय थादों जे जों ओरैबायदि सहाय खालामदों। दिनै उदालगुरि जिल्लानि गिबि हरिसिङा समस्तिनि आन्दारावहाय हरिसिङा ब्लक कमिटिखौ दानाय जादों। जोबोद मोजां मोनदों। गोबां माने जुस गोनां सेंग्रा मानसिफोर आरो बेबादिनो गोसो गुदुं रायजोफ्रा बेवहाय कमिटियाव हाबदों, बेनि थाखाय जोबोद मोजां मोनदों। जों आसा खालामो जोंनि जा गोदान हान्जा बे एपिबिखौ जोङो गोख्रोङै दैदेनलांनो हागोन।